आइयै आफा मारसो आफा गोदाव सोराव दुब्लिबा आयना आरो सल'नि नामा आयना गोदोनि अन्थाइ जुगाव आयना होननाय बुस्थु गैयामोन आरो माने गावनि महरखौनो नायनो आयनायानो गैयामोन दा सानसेखालि ओरैबादि जादों जाहैदों माने सासे मानसि आरोखि हाल एवनायाव गंसे आयना मोनदों जाहैदों बे समाव आयना गैया नालाय सानै माने बिसि फिसाया ओरैबादि जादों जाहैदों नांगाल जुंगालाथ' थिगैनो दंलै बिमा गाबोन फुङाव दसे हालेवहैनोसै हाथायावबो थांनांगौ दंथ' हा बेसे गोबाव हालेवनानै फैबानो जाबाय ओइ बगा ओइलै बगा सिदा थाबाय मा एब्रांला एब्रेंलिब्रा बेलाय आयु ह ला बगा ह बगा आयु आयु मा गोजों बुस्थु बेलाय मा आफाथां माथां नुखो आंलाय आइयै आफा मारसो आफा गोदाव सोराव दुब्लि बारियाव बोरै थाफैगोन नों आफा नों बावसो दं आफा गोदाव सोराव आफा बावसो दं एसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुबाय आं आफा नोंखौ आं नोंखौ गोसोखांबाय थायो एसेबा गोबावनि उनाव नोंखौ नुबाय आं आफा आं नोंखौ गोसोखांबाय थायो आफा नों माब्रै दं आफा नों मोजाङै दंना आफा आफा नों मानो दुब्लि बारियावसो दङ आफा सोरनि मोसौ जाखो बेलाय आय माथो मोसौआ जोंनिसोलाय बहा थांखो बियो मोसौआसो सफैग्रोलायलायबाय र' बेखौ ससे नेयाबानो जाला आङो माखौ नायना गाबबाय थाखो बेलाय आयै आफा नों मानो बिदिब्रा खमसे खम नों न'आव थांनानै थायोबानो जायो आरो दुब्लि बारियावसो थाबावदों नों आफा नै बेयावसो दं नोङो मा खालामबाय थाखो नों बेयाव मानो गाबबाय थाखो बोरा आयु माथो सोरबा हिनजावसो बे हिनजावखौनो नायनानै गाबगासिनो नोङो सोर सालि बेलाय मा साननानै बे हिनजावखौ नायबाय थानानै गाबबाय थानो हाखो नोङो मा नोंनि मोजां मोननायमोन नामा बे आं थानानैबो आरो गथाय लानो सानबावदों नोङो आखल गाज्रि साला मा बुंबाय थाखो नों बिमा बियो आफासो आफा नोंनि बिहाव नों मानो आफाखौ सिनायदिया औ खोबनि नोंनि आफा बियो आंनि बिहाव बियो नोंनि आफाबा आंनि बिहावबा बे सिख्लानि महरखौ आंनि मेगन थाइनैजों बोरै नुखांलाय बे आफाखौ नुवाखै नों बिमा मा होनलाबाय थायो आफासो बियो आफा आफा होननानै सिनायखाथारबाय आं बिमा आफा बोरा औ नंगौ आरो बेल' नङा हो एकदम 101थासो दं आंनाव सल'आ खिथाजोबनो हायो आं
दे मालाबा खोन्थाबावदो जाथ'बायलै दिनै मोनाबायबो सल' खिथा नङा होमबा मुहुरिबो कन्ट्रेक्टरबो फैखासै थांसै नङा होमबा गाबोन फिलाप खालामसै नङा होमबा सिनसो सारायलायथारबायलै आयदै थौ